फुटपाथ मोनसे मोननैजों जोङो उनाव आरो नेक्स्टआव जोङो माबा मोनसे खुलिबावगोन जाहाथे माने जोंनि फंबाय बिनानावमोना मावनानै जानो हाथों आं बेनि थाखाय आं सुबिदा खालामना लागोन फेदेरलांगोन लोगोसे जोंनि दिनैनि बे बिटिसिनि जिथु सरकार बिराद गोजोननाय लाबोगासिनो दं आरो लाबोगोन माबा मोनसे सुबिदा होबावगोन होननानै आं आसा खालामदों। जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि लोगोसे आं मोनसे फोरमायहरनो सानदों जिहेथु जोंहा दिनै सेंग्राफोर बिदेशआव गोदाव सोराव दंहैयो बिसोरबो जुदि बिटिसिआव सनानि बिटिसिआव फैनानै बिदिनो जुदि जोंबायदि माबा मोनसे बिजनेस खालामनानै जानो फैथों होननानै आङो खावलायहरो आरो मिडियानि गेजेरजों। माब्लानिफ्राय जागायजेनदों? बेयो मैयानिफ्राय जागायजेनदों। थारिखआ जाहैबाय 17 थारिखनिफ्राय जागायजेनदों आरो दिनै बायद' फैनायखौ आं बिराद गोजोनदों आरो लोगोसे जोंहा मोनमोन बायद'आ फाइनान्सआव हेल्प खालामदों लोगोसे साथामसो साब्रैसो EM सारमोनबो दं खिन्थु बायद'आ जोंनि दिनैनि बे अपेनिं टाइमाव नुजाफैनानै जाग्रा बेसादफोरखौ जानानै गावनि जिथु मोजां होननानै बुंदों गोथावबो जादों जाहैदों बेनिखायनो आरो जोंनि लोगोसे बेवहाय जोंनि संग्राफोराबो दं सानै दं आरो दंबावो माखासे नामा जाहैबाय मुकुट बसुमतारी ओमफ्राय हेर'डियान हाज'वारि। बिसोरो सराइबिल गामिनि आरो डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानोखा लोगोसे बेखौनो आं खावलायहरो जोंहा मोनमोन बायद'बो दिनै जाफैबाय आरो लोगोसे जोंहा सेउलि बायद' जाफैफादों बिराद गोजोनदों आङो सानैखौबो दिनै जोंनि बे फिसा जिहेथु रेस्टुरेन्ट फुटपाथ होनायबाबो बिराद मोजां गोजोननाय मोनदों। मा नाम दोनदों बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों आङो खनसे फोरमायहरबावगोन जे जोंनि बे रेस्टुरेन्टनि नामखौ जोङो एसे उनाव दिन्थि नामा खिन्थु जोङो बेवहाय मोनमोन बायद' दिनै दिनलांनो होनना बुंदोंमोन खिन्थु उनावहाय गाव खोन्थाहरगोन नामखौ लकेसना बियो इण्डियान वेल पेट्रल पाम्पनि राइट साइडआव गोलैबाय आइ हटेल खाथि आरो लोगोसे जोंहा टार्निंबो दं बेवहाय गौरां थांग्रा टार्निं। मा जाग्रा आइटेम बानायनाय जायो? जाग्रा आइटेमावथ' बिराद दं बेवहाय बिराद मोजां जाग्रा आइटेम मोनगोन ललिपप मम' चावमिन पास्ता चिकेन बिरियानि लोगोसे आमेरिकान बेवहाय गासिबो मोनजोबगोन आरो मा नांगौ बेवहाय माने अर्डारल' होनांगौ गासिबो जाजोबगोन फास्टफुडनि आइटेमखौ। माबोरै गोसोखांनाय नोंथांमोना ओमफ्राय सोर थुलुंगा होदों नोंथांमोना? बेखौ जोंना गिदिर गोलावफोरा थुलुंगा होबाय लोगोसे आंबो गोसोआव दंखायोमोन जोंबो एसे फरायनाय थानानै जुदि बेखार थायोबाथ' लाब गैया बिनिखायनो जों फरायनानै जुदि माबा मोनसे साख्रि मोनबाल' फरायनायनि थाखाय सुबिदा बे नङा जों माबा मोनसे बिजनेस खालामना जानायाव माबा मोनसे लाब दं बेनिखायनो जों बेखौ टारगेट लादों आरो जोंहा दिनैनि रेस्टुरेन्टनि थाखायसो बुंदों नालाय रेस्टुरेन्टनि थाखाय आं बुंदों दे जोंहा रेस्टुरेन्टआ दिनैनिफ्राय अपेनिं टाइम लाबाय जे दिनैनिफ्राय जा बेसाद नांगौ मबाइल नाम्बारजों लोगोसे सोरबा अर्डार खालामोबा मोनगोन आरो माबा मोनसे बेवहायनो जुदि बुकिं खालामना गालाङोबा गाबोनफोर बेफोरबायदिखौ मोनजोबगोन बिदिखौनो माने जों साप्लाय खालामजोबगोन आरो माबा मोनसे नांगौबा मोनजोबगोन सानफ्रामबो मोनगोन। बे दखानजों नोंथांनि जिउ खुंलांनो हागोनखौ आसा खालामो। औ जिउ खुंलांनायजोंल' नङा बेवहाय बिराद जोंहा मावलांनांगौ दं थांखि दं जेनेबा जोङो फुटपाथ मोनसे मोननैजों जोङो उनाव आरो नेक्स्टआव जोङो माबा मोनसे खुलिबावगोन जाहाथे माने जोंनि फंबाय बिनानावमोना मावनानै जानो हाथों आं बेनि थाखाय आं सुबिदा खालामना लागोन फेदेरलांगोन लोगोसे जोंनि दिनैनि बे बिटिसिनि जिथु सरकार बिराद गोजोननाय लाबोगासिनो दं आरो लाबोगोन
माबा मोनसे सुबिदा होबावगोन होननानै आं आसा खालामदों।